फिन खेबसे सुंद' आपडेट्स लानानै चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना। थ' इन्टारेस्टिं आपडेट एबारावहाय जोङो मिथिनो मोन्दों ना जिथुनिखि निजुत मयना आसनिनि मामाया चेक रानगासिनो नुबाय थानो मोनखादों निउसफोर दाखालिनिनो। थ' सानसे जाबाय आङो लेटलिबाबो सानसे बारलाङोब्लाबो नैबे भिडिअखौ लानानै फैफिननाय जाबाय आरोना। थ' एसे क्लिप्सखौ होलांदिनि निस्सय एबारावहाय बयबो मोनबाय जानांगौ बेबायदिनो कलेज लेभेलाव फरायनायाबो मोनगोन जाहैदों आरोना। थ' बिखेखे हिन्जावसाफोरनि थाखाय नैबे जिथु निजुत मयना आसनि ना थ' BTC आवबो मोनदों जानांगौ ना। गोलाव खालामा आङो एसे क्लिप्सखौ होलांदिनि आरोना। थ' बयबो मोनगोन जायफोरा मोननांगौ ना। थ' एसे क्लिप्सखौ आङो होलांगासिनो।